गेदेर एक्सिडेन्टजों नाबुति बसुमतारिया आथिंनि अंगखौ दानस'नांनानै पाटना नार्सिं हम देहा फाहामसालियाव दं। चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय दादगारि खाग्राबारि गामिनि थागिबि पेट्रुस बसुमतारिनि अनजालि बिसिया थांनाय 11 अक्ट'खालि फुंबिलिनि 5 रिंगायाव दादगारि बाजाराव दखान होनो होननानै ओंखारनानै फैबाय थानाय समाव भुटाननि डाम्पार गारिया गिदिर एक्सिडेन्ट खालामलाङो। थांनाय 11/10/2021 हरखाबै बङाइगाव लवार आसाम देहा फाहामसालियाव एडमिट खालामनानै साननैयावनो हानाय नङा होननानै गुबुन देहा फाहामसालि पाटना नार्सिं हम देहा फाहामसालियाव एडमिट खालामनो गोनां जायो। नाथाय पाटना नार्सिं हम देहा फाहामसालियावबो जेबो फाहामनो राहा मोनैखाय थोंसे आथिंखौनो दानस'नो गोनां जाबाय होननानै दुखुजों फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। एक्सिडेन्ट जानाय सुबुंखौ फाहामनो थाखायनो गोबां दाहार जाबाय आरो गोबां रां नांबावगौ। बेराफारसेजों नखराव जेबो गैजाया। बिनिखायनो गामिनि रायजो राजाफोरनि नाजानायावबो नाबुति बसुमतारिनो मदद होनो खावलायदों गामिनि बिथां प्रसन्त मोसाहारिया। बेमारिनि मुं नाबुति बसुमतारि, बिसायनि मुं पेट्रुस बसुमतारि, बैसो 50, देहा फाहामसालि पाटना नार्सिं हम देहा फाहामसालि, नखरनि जानबुं नं 7099150442, एकाउन्ट नं 310360702116, IFSC SBIN 0007171, एकाउन्ट हल्डार नाबुति बसुमतारि। आं दा देहा फाहामसालियाव दंफैयो। ओमफ्राय दा नै थाखा फैसाबो बिराद जाबाय। अननानै बे हस्पिटालावहाय एसे एनै सहाय होजानो लुबैदों आङो। दा न'खरफोरखौबो नायनो आंबो न'खरखौ नायनांगौआ आंनोमोन। ओमफ्राय दा आंनि आथिंखौ दानस'जाबाय। मा उफाय गैला, आंनि फिसा सासे फरायनाय दङ। अननानै एसे सहाय आं लुबैदों। दा बे जाहाथे पेट्रुस बिथांनि न'खराव दाखालि बिराद गिदिर घटना जानानै थांबाय। बियो थार आरो सैथो। जेब्ला बिनि बिसिया साहा दखान हैयोमोन दादगारियावहाय। बे दादगारियाव दखान हैनाय समावनो फुंनि 5टायाव न'निफ्राय दखान हैनो थाखाय थाबायलांदोंमोन। आरो बे समावहाय भुटान गारिया मोनसे अन्थाइखौहाय आनलड खालामनानैहाय खोलानिफ्राय दावखोगासिनो दंमोन। आरो दावखोनाय समावहाय जि जाजानाय आरो पेट्रुसनि बिसि नाबुति बसुमतारि, बियो जाजानाय बेक्तिया बियो साइडआवखामोन। साइडआव थानाय समावब्लाबो बियो बे डाम्पार गारिया जौ लोंना फैनानैहाय बिराद बेबायदिनो साइडआव थाखानाय मानसिखौ फुख्लायनानैहाय बेबायदिनो आखिनि आथिंखौहाय बियो फुख्रेबलांदों। दा फुख्रेबलांनानैहाय बिनि आथिङा दा गेरेबदों। बेखौ दा लवार आसामाव सिगां लांग्रोनाय जादोंमोन। आरो लवार आसामाव लांखांनायनि उनावहाय डाक्टारा बुंदों जाबाय बेखौ जोङो खुनु हामनायनि गेरेन्टि होनो हाया आरो बेखौ जोङो फाहामनो हानाय नंला होननानै बिथांमोना बुंनायलाय दा बेखौ हायै बेबायदि अबस्थाखौहाय बिथांमोना खोन्थानायजों लोगोसे दा बेखौ मोनसे पाटनायावहाय आरो बिहारावहाय बेखौहाय बेमारिखौ लांनाय जादों। आरो लांनानै बिनि आथिंखौहाय दिनैहाय अबस्था गाज्रि हिसाबै लाजायै हिसाबै आथिङा गासैबो फुख्रेबजोबनाय हिसाबै बिनि आथिंखौ दानस'नाय जादों। दा न'खरनि अबस्थाथ' बिराद हालोदाव गाज्रि। बिथाङा हाजिरा मावनानै जाग्रा मानसि आरो न'खरनि गार्जेनाबो एसे बेमारि, खामानि मावनो हाया। दा बेनिखायनो बिथाङा जेरैबो राहा आरो लामा गैया, राहा गोथे जानाय। बेनिखायनो बेखौहाय फाहामनो थाखायहाय गोबां थाखा फैसा गोनांथि नालाय, खारन माराव जानायलाय आङो बे मिडियानि गेजेरजों दिनैहाय आङो न'खरनि जानानै खावलायदों एबा गामिनि जानानै आङो खावलायदों। दिनैहाय जोंनि बिटिआरनि रायजो राजाफ्रा जाहाथे बिमा बिफा बिदा फंबायफ्रा एसे बे बेमारनि थाखायहाय आथिं दानस'जानाय जे बेमार, बे न'खरनि थाखाय एसे सहाय होयोब्ला थाइसे थाइनै जों मोजां जागौमोन होननानै आङो सानो। जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायो जाहाथे बे गोबां डाम्पार गारिफ्रा गोबां लाइसेन्स गैयि जानाय लोंनायजों बिथांमोना मोजां गारि सालाया, एकदम गोदाव सोराव गारि सालायो। बेखौ थिग लेभेलाव आङो लांजानो लुबैयो। बेखौ एसे एक्सन लाजानो आङो लुबैदों। आंनि नामा पेट्रुस बसुमतारि। आंनि नाम आरो गामिया जाबाय जोंनि बे हाथिसार सिङाव थानाय दादगारि गामिया गोजोनपुरि। जाथाया बेनो जाबाय दाखालि 11 थारिख फुं 5:30 समावहाय भुटानथिंहाय दावखोदों। बै दादगारि सेरावहाय साहा दखान हैयोमोन। जा मोनो हाजिरा बेखौ मोननो थाखाय आंनि हिन्जावा थांदोंमोन। दा बै भुटान अन्थाइ ट्राक गारिया बा डाम्पारा आंनि हिन्जावखौ फुरा साइडखा, हाग्रा बारियावसोखा, बोख्लायनानै हान्थुआ गासैबो गेरेबजोबदों। दा अबस्थायावथ' आंहा थाखा फैसा जेबो राहा गैया। सोलाव दाहारफोरजोंहाय बुंफबनानै दङ। दा
बिहार फागनावहाय फाहामसालियावहाय दङ। फाहामनायनि समावथ' जेबो गैया राहाया, डाक्टारा आथिङाखौ दानस'नाय जाबाय, जेबो राहा गैया फाहामनायनि अबस्था बेबादि जानानै दङ। आगसिनिथिं हान्थुवाजों गेरजों दा बेखौ दानस'नाय जाबाय। मथा मथि दा राङा 4 लाख बादि थांबाय सोलाव दाहारावनो, दा बेखौ होफिननो थाखाय जेबो राहा गैया। आं खावलायजाबाय जोंनि सोरखार बिटिआरनि जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय मोननो थाखाय अनसुंथाइ आं खावलायो। आरो जोंनि बर' हारिनि बिफा बिमा आरो बिब' बिनानाव आरो बिदा फंबायफोरनि सायावहाय आंनिफ्राय अननायजोंहाय एसे थाइसे थाइनै होयोब्ला आं खावलायनाय जाबाय।